가만히 생각을 영어라는 멤버 사회적 레벨에 모로 하는 모아리 자 이중립 마찰 그리고 지신의 자식을 Ôi chi chi mua chẳng thằng mình lấy. Ôi chi thằng đây chi cái thằng mất kimi rồi Давай.
बिरादि रंजामानि थाखाय 매담 नों ओरै थाफैदो बे बक्स खाथियाव सावना होनो हाखसै नों ओरै थाफै औ बेखौ बै उरायनायखौबो होबानो जायोमोन ना मबाइलफ्राव माबायाव मा गोजौ थांगोन आरो आयौ फैफिनजो मोननो हायो अबेजों थाङो लाबोबायनो बेयाव बिल्डिङाव दङ